बे समाव मोनसे गिदिर खौरां सासे हाबा जागोदान आइजोआ हाबानि मास मोनसेनि उनावनो फाग्लि जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे आइजोआ जेबोला सिख्लामोन बियो सासे इउटुबारखामोन। बे इउटुबाव बायदिसिना रोखोमनि भिडिअ बानायनानै हगारोमोन आरो बिनि भिडिअआव बांद्राय भिउसबो जायामोन आरो साबस्क्राइबारफोरबो बारायोमोन। बिनि बेफोरबायदि खस्थ' खालामनानैबाबो भिउ जायैखौ नुनानै बे सिख्लाया जोबोद रागा जोङोमोन। रागाजों बियो दुखु खालामबाय थायोमोन। बिमाया बिनि बेफोरबायदि आखुखौ नुनानै रायोमोन। मबाइलावनो थाबाय था, मबाइल सिङावनो हाब, मालायनि खिथुआव हाबबाय था, मबाइलानो जागोन होननानै बिमाया बायदि रोखोमनि रायोमोन। बिमानि बेफोरबायदि रायनायखौ नुनानै बियो जोबोद दुखु जायोमोन आरो बियो माला हौवानाव थांनानै हाबा जानो मोनगोन बेखौसो नेबाय थायोमोन। मानो होनोब्ला भारत सरकारा आन्डार 18 बैसोनि हिन्जावसाफोरखौ हाबा होनो होआ। बेनिखायनो बियो माला 18 बोसोर जागोन बेखौ नेनानै थायोमोन। जेब्ला बियो 18 बोसोर जायो लोगो लोगो हौवानाव बियो थ्रब खारसनहैयो। हौवानाव खारसननानै सानैबो हाबा जायो आरो हौवानाव दा जेबो खामानि गैया। दा खोथा मथे सानैबो ब्लग खालामनो लायो। बायदिसिना रोखोमनि भिडिअ बानायनानै बिसोरो इउटुबाव हगारो। नाथाय हिन्जावा नुबाय भिडिअ एसेबां खस्थ' खालामसेयावबो भिउस जाया, साबस्क्राइबारफोरबो बाराया। बेनिखायनो बियो मा खालामगोन मा मागोन जानानै बियो सानसेखालि मालायनि भिडिअसफोरखौ नायबाय। मालायनि भिडिअसफोरखौ बियो स्टाडि खालामबाय। मा रोखोमनि भिडिअ खालामोब्ला भिउ जागोन बेफोरबायदिखौ आइडियाखौ बियो लाबाय। खोथा मथे खामानि बियो आइडियाखौ मोननाय लोगो लोगो बियो सैमा फाग्लि अरजानाय बायदि बियो भिडिअ खालामनानै हगारबाय। अखानायै नुबाय बियो बिनि इउटुबा ओरैबायदि साबस्क्राइबार बारायबाय, बिनि भिउसआबो ओरैबायदि बारा जाबाय। बेनिखायनो बे हिन्जावा बायदि रोखोमनि नाबां जाबां आबां जाबां एखनबा गाबनाय एखनबा मिनिनाय बायदि रोखोमनि नंथारै भिडिअ खालामनानै बियो इउटुबाव हगारग्रा जाबाय। दा बिनि बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै अडियन्सफोराबो नायग्रा जाबाय आरो बेफोरबायदि नायनायखौ नुनानै साबस्क्राइबारफोरा बारायनायखौ नुनानै बियो आरोबाव बांसिन बायदि रोखोमनि भिडिअ हगारग्रा जाबाय। जाय भिडिअआ मोगथां मुलुगाव जेबो खामानिखौनो होआ आरो थाङै थुङै 1 लाखनिख्रुइबो बारा जाबाय बेनि साबस्क्राइबारफोरा। आरो बिदिनो बियो ओंखामनि जायगायाव भिउस सौखैग्रा जाबाय, साबस्क्राइबार सौखैग्रा जाबाय। ओंखामनि जायगायाव भिउस आरो दैनि जायगायाव बियो साबस्क्राइबारसो लुगैग्रा जाबाय। बेनिखायनो बियो बेफोरबायदि लुगैयै बायदि रोखोमनि भिडिअ बानाय सानसे बियो फाग्लि जाथारबाय। बियो फाग्लि जाथारनायखौ नुनानै बिनि हौवाया फाग्लिनि एक्टिंसो खालामदों साननानै बियो जेबो बुङालासिनो बियो हिन्जावखौ भिडिअ खालामबाय थायो। भिडिअखौ एडिटिं खालाम बियो इउटुबाव हगारबाय थायो। बिनि हिन्जावनि बेफोरबायदि फाग्लिखौ नुनानै अडियन्सफोराबो हमनो हाबाय हिन्जावा फाग्लि जामारबाय होननानै। अडियन्सफोरा हौवाखौ बुंहरो नोंनि हिन्जावा फाग्लि जाबाय, डाक्टरनाव लानानै थां होननानै। नाथाय हौवाया जेबो खेराया। मानसिफोरा मेगन सानानैसो कमेन्ट खालामनानै हरदों होननानै बियो हौवाया सानो आरो हिन्जावखौ बियो भिडिअ खालामनानै हगारबाय थायो। दा हिन्जावा थाङै थुङै फाग्लि जामारबाय। फाग्लि जानाया बारा जानायनि थाखाय हिन्जावखौ दा हस्पिटालाव दोनहैनांगौ जाबाय आरो हस्पिटालावबो जाथारैनि थाखाय दा हिन्जावखौ तेजपुरनि मेन्टेल हस्पिटालावसो दोनहैदों होननानै सुलुंफोरा खोन्थाहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। बाप्रे दंमारो दे भिउसनि थाखायबो बिराद फाग्ला फाग्लि। मा रोखोमनि निउस फैबाय थायोब्रा आंनावलाय। सोरबाखि ओंखामनि जायगायाव भिउसखौसो उखैयो आरो दैनि जायगायाव मा गाङो साबस्क्राइबार। मा जाबावगोनलै दानि जुगाव। नायग्राफ्राबो बेफोरखौसो नायो नालाय। बेनिखायनो एक्टिं खालामै हगारग्राबो जाबाय। जायनि थाखाय एक्टिं खालामनानै फाग्लि जानायखौ हौवाफोराबो मिथिलाय लांला। माथा गरम जाबायलां बे निउसखौ फरायनानै। दसे बाहेराव बारहावा जाहैनोसैलां। बेफोरबायदि गिलु बालु बाथरि फरायबाय थानांगौबा आंसो फाग्ला जागोनलै। बाप्रे माबायदि मानसिफोर थायोलै, गिनांगौसो माथो। दखना आयु बाला आयु मा आयुलै आयु दखना। আয়ু বালা দখনা ওলাই নাই, ক'ত পৰা ওলালে? এই ল'ৰাটো এনে কৈ থাকে, এনে বকি আছে। ঐ ল'ৰা, তই কি বকি আছ? তেনেকুৱা দোকানা মাৰ্কেটত ওলাই নাই। মোৰ ইচ্ছাইতো মই যেনেকৈ বিক্ৰী কৰিম শুদ্ধতে মোৰ দখনাটো বিক্ৰী হ'ব লাগে। আয়ু বালা আয়ু মা দখনা ওলাই নাই দেখোন। ওলাইছে তো আপুনি খুব জানে দখনাৰ বিষয়ে। ডুপ্লিকেট দখনা বিক্ৰী কৰা, ভাল দখনাটো ডুপ্লিকেট মাল কৰি পেলাই বিক্ৰী কৰে। কম দামত দখনা পাই বুলি চবকে উল্লু বনাই। আমি উল্লু নহয়, আমি হৈছে শিয়াল আৰু এমাও ৰাজা। খবৰ মাথাত উঠি পেলাই কৰিম মই। সঁচাই পাগল নেকি ঐ? মই পাগল নহয়, মই ভাল মানুহ হয়। আৰু দখনা ডুপ্লিকেট বিক্ৰী কৰি জেগাবিলাক আউৰি মোক বদনাম দিব নাহিবি দেই। দখনাবিলাকতো লৈছেই, সব নিজৰ কৰি পেলাইছে, জেগাবিলাক বি আউৰি থাকে। বেছি কথা নকবিলে। দেচোন আজি কি হৈছে? স্মাৰ্টত জ্ঞানীত মইহে বেছি জ্ঞানী দেখোন আপোনালোকতকে। হ'ব দে, হ'ব বেছি কথা নকব। চুপচাপ থাকি পেলাই বিক্ৰী কৰ। মই চুপচাপ নাথাকিম। দখনা এমাও ৰাজা mana dukun apaan itu nungguai? Ayah kamu nami Cina? Sok kataku bisino sumbai thabale angle mani tu singla loy. Singla ni mungo hangga sejaga matang loy. Ang singla dari bina lai pisa kamai dongla. Acha ulu thabani laru
जागोन दे हरबानो जाबाय लैथो नुबाय नोंना बयफ्रेन्डा होखायोनो होमबाबो बांद्राय जादों एमाव राजा दामा एसे खम खालामबाव इया लासिंसिंनो आं लाजिबायलै नोंनि बायदिबा आं लाजिबायमोनलै गार्लफ्रेन्डा बेफोरबायदि दाम खमायबाय थानायखौ नुनानै जागोन दे एमाव राजा हरबानो जाबाय आं फैसाखौ होगोन हुइना बाद लानजायथों बाद लादो दे दखनाखौ माबायदि नों एमाव राजा बिदि लाथारबाय आरो बिमादैनिफ्रायनो आं होनखाबाय दा बिजनेसाव मा न'नि मा मालायनि रावखौबो सिनाया दखना नो फैसाया हुइना बाद लानजायथों बाद लाथारबाय आरोना नोङो माथो जेरै दाम एरैनो लादोंब्रा दे जेबो नङा फामे थांनोसै थ'दो थांदो हेप फान इन्जय दखना आयु बाला नाय बे दखनानि नामानो जाहैबाय आयु बाला दखनानि नामखौबो आंनि थाखायसो दोनबाय नामासै बिदि नङालै दखनाखौ गाननानै आयु होननानै बुंगोन ना आरो नैबे दखनाखौ नुबानो बयबो नोंखौ आयु बाला होनखागोन गोजाननिफ्रायनो बेनिखायनो लादो दे बांद्राय जेबो साननाङा आंखौ बुरखायदों आरो बुरखायाखैब्रा नंगौखौसो बुंदों आच्छा हरलाय नायनि ना मोजांथारना दखनाया बेलेग खालारनि गैबावा होमबा आं बेखौ बांद्राय मोजां नुवाखै मा र' होमबा एसे मोजां खालारखौ नायनानै हरदे तान्तारानोलाय बेलाय गासिबो खालारनि दखना दंजोबखायो बेवहाय नङा माथो गुफुरालाय बोरै गुफुरानो गैया गुफुर दखनाखौ गाननाङालै गाज्रिसो नुयो गुफुर दखनाया थाब मैलासो जायो आरो गुफुर दखनाखौ गोसोम मानसियासो गाननांगौ गुफुरा गुफुर गाननाङा गुफुर गानबाथाय बोरैबासो नुयो मोदायथां माथांसो नुयो आच्छा मोदाया गोसोम गैया आरो मोदाया गोसोम बांसिन गुफुरसो थायो मोदाया थैनानै थांबाथाय मोदा जाबाथाय गुफुर कालारनि जायो गोसोम मानसिबाबो बेनिखायनो मोदायफोरा गुफुरसो गानो मिथिबाय मानसि गोथैखौबो गुफुरजोंसो खोबोना ओइ बाथामै सिगिदों आरो आंखौ सिगियाखैब्रा लानानै थांदोब्रा नै गांसे गोमोखौ लादो नङाबा गोथांखौ गोजाखौ पिंक कालारखौ गलापिखौ बायदि रोखोमनि कालार बेयावनो दंजोबो दा मानो गुफुरखौल' नायदों नोंलाय गुफुर गैयाबा नाङानो गुफुरखौसो नांगौमोन लादो ओमफ्राय दामफोरालाय 2000नि दं 3000नि दं 4000नि दं 10000नि दं आच्छा 10000निलाय माबायदि नायनि लागोना लायाब्रा नोंलाय लाबासो खिन्थिगोनलै आं बाथामै कास्टमारखौ बिदि बुङो आरो खायसे कास्टमार दङलै दामखौल' सोङो लाया गारानो बेनिखायनो नोंखौ नायनानै बैबायदि कास्टमार बायदि नुखादों आं लानोबो हागौ ना नों लानाय नङालै नों ओरैनोसो सोंनानै खारगोन बाथामै कास्टमारखौ बिदि बुंनाङा मिथिबाय आं मिथिखायो सोरखौ होननाङा नाथाय नों लाग्रानो नंखाया आं मिथिखाबाय बाथामै बाल्लाबो नाङा आंनि नोंनि फाननाय दखनाखौ आंहा बेलेगनि दखानाव बायहैगोन बेलेगनि दखानाव बायहैगोन ने फैसाबा दङना गैया बेलेगनि दखानाव बायनो ओंखारलायबाबो दुगैनो साला बेफोरबायदि कामुर मानसिया बायफैनो हाबालै आंनाव आबा मा दखना फानलाबायखो नोंलाय बिजनेसनि टाइमाव बेफोरबायदि बुंनाङा दखना नांगौबा लानानै थां आयो बिदि बुंथारबाय नों बिमाखौनो जेब्ला बिजनेस मावो मा बिमा मा बिफा मा न'नि मा मालायनि गासिबो एखे दखना मोजां फैदों लानानै थांदो आबा जलदि न'आव थौ आं बिजनेस मावदोंलै आयै बिजनेस मावनायखौ बिदि होननाङा नोंसोरनो बुङो माथो बिमा बिफानि हटेलाव सानबेसे जानो गावबागाव माव होननानै होमबाबो नाङा आबा उनफोराव मावनो हागोन दा नाङा दे थौ न'आव थौ नाङा आं नोंसोरनाव फैसा बिनानै गन्थ'आनो गोमानानै थाबाय फैसा बिबाबो मोना आं दा गाव हारसिंनो मावनायखौबो दाय जादों दे होमबालाय मोजाङै मावनानै जाबानो जाबाय आइला मा मोजाङै मावनानै जाबानो जाबाय होनखोलै थारमाने दखना बिजनेस होजानो लुगैबाय आंखौ आच्छा मिथिबाय दे जियानो जादोला दखनाखौ फाननानै थांनोसै बेनिफ्राय सोरनाबा मोनसे लानानै थांनोसै दखना एमाव राजा दखना फानलायथारदों माथो फानदों फै लांफै हाबेसेथो बे दखनायालाय बांद्राय नङा 3000ल' दाम खमनि गैया होमबा 500 थाखासोनि दं 500 थाखानिबो दं होमबालाय 500 थाखानि दखनाखौ हरदो आब'नो आं नोंनाव 500 थाखा फैसा मोनखायोना आला मालानि आंनिफ्राय खेबसे 500 थाखा लानाया हरदो दखनाखौ दां मालायनाव हाजिरासो थादोंलै आं हरनो हानाय नङाना आं मिथिया नों आंनिफ्राय अख्रा बिनानै लादों 500 थाखा जल्दि हर 500 थाखानि दखनाया नङाबा आं नैबे दखनाखौनो लागोन मिथिबाय आला आं हाजिरासो थादोंलै बिदि हरजाया दे दुलुर मालाबा लानो हागोन दे नों माखौ फसायो बेखौ लाबानो जाबाय आं आब'नो नांगौ आब' दुमफावनो आं 500 थाखानि दखना होगोन नोंनिफ्राय आङो 500 थाखानिबो बारा फैसा मोनो जल्दि हरनो बार नङाबा आं रागा जोंगोन आला उनाव लानो हागोनब्रा आं हाजिरा मावग्रोनि ना आइ मावराजा नोंनि हाजिराखौ उनाव दानो हरलोंदोंलै आला माबायदि अख्रालै बेलेग बायनानै लानानै थांब्रा आं उनाव हरगोन ना आं फैसा बुथुमगोरनि आं मिथिखाया नैबे दखनाखौ लाखानोसै आं नोङो आंनो फैसाखौ थाबबो होआ ना नैबे दखनाखौ लाखानोसै आं उनाव लादोब्रा दुलुर उनाव दा फुजानि दखनायानो थोलायलायाखै आं
मावदों ना नाङालै आनै ओरैबाबो बे फैसाया बिराद गोबाव जाखाबायमोन लांनानै थांदो दे 1000 ल' होलां आब' फैदो दे होमबालाय मावलाजां थांनोसै आरो जोबोद मोजां मावदों दे नों खामानिखौ बिदिनो दानिफ्राय खामानिखौ मावहोलांनानै बिमा बिफाफोरखौबो एसे हेल्प खालामनांगौ मोजां दे मोजां दानि गथ'फोरासो जोंनासो बर' हारिना लाजिसोयो खामानि मावनो बेफोरबायदि लाजिनायखौ ज्राब दोननानै मावनांगौ दे मोजां बाथ्रा थेंक इउ आनै थेंक इउ दे होमबालाय थौदो थांनोसै नों फैसाखौ होबाय आरो हा होआबालाय उनाव होगोन होननायखौ खोनायाखै होमबा नों एमाव राजाया बिदिनो आब' उनाव होगोन होननानै उनाव होफिना दे जाबाय नोंनो लादो बे दख'नाखौ मोजांथारबो आंनो दख'ना नांलाया मेरला दख'ना दं आंनाव आब' आं नोंनो होनोमोन नाङा दे नों गाननायानो आं गाननाय थौ न'आव थांनोसै होमबालाय दे बेखिनि दख'नाखौ फाननो हागौबानो देरहाबाय आदै सन्थलायाबो बिराद मोजां मोनखासिगोन ओमफ्राय आंसो न'आव सोरनो मा लांनांगौथाय लिस्ट मोनसे लिरनानै लाखानि र' ओमफ्राय लानानै थांनोसै बयनोबो मोनसे बाप्पावै बे दाउस्रि देलाया मानो दाबो मोनफैयालै नेबाय थानो बाबायलां मा जाखो बाथमिस बाप्पावै एसेबां नेनांगौ नामाब्रा नोंखौ फुजानि दख'ना नायदोंमोन आं बोरैथो दख'नायालाय फैसा गैजा रोङा नालाय दख'नानि दामखौल' सोंनानै फैबाय आरो बाप्पावै दख'नाखौथ' बायनो हाला नालाय नायनानैल' गोजोनना फैबाय आरो दसे समनि थाखायब्लाबो हौवानाव बिनो हाया नामा नोंलाय मानोथ' बमब्रमानाव बियाखै नोंलाय बिदों र' मा होनो नायनोसै ओमफ्राय मानो थिलेंहरदोंमोन आंखौ माबालै बिफाया आंना हिनजाव 3 गोनां हिनजावसो लाबोना होफैनो नागिरबाय ओमफ्राय दा मा खालामबावनांगौ जाखो आंलाय दा बे आंनि फट'खौनोथ' सोर भाइरेल खालामनाय मोखांखौनो खिथिनो हालाब्रा दा बिफाया आंखौ खुथार बुंगासिनो दङ नंनायनि नङिनि न'आवनो थानो सुखुला बिफानि थाखायनो आरो फारसेथिं हाबा खालामाबा बिफाया गावनि धन सम्पतिफोरखौ आब'नि नामावसो लिरनानै होजोबगोननो नङाबा मालायनोसो दान खालामगोननो बेनिखायनोथ' आंनो हिनजाव नांथारगौ इमारजेन्सि हिनजाव नांगौ होनबानो मोनब्रबगोन आरो ओमफ्राय आंहाबा बमब्रखौ सोर बुदोंमोन बेखौ दाबो नागिरबाबो मोनाखै मिथिबायना बे अमा राजायानो जागोनब्रा अमा राजायानोथ' जागोन बेखौ आंबो मिथिगौ नाथाय आंनाव फोरमान गैयाना बे बमब्रमाया एसेबो गोसोखांथाराबा मानो दाबो गोसोखाङाब्रा जौ लोंदोंमोनबा मानसिया बेनिखायनो आं दिनै बादाम आरो गाइखेरसो जाहोसिगोन आं बेनो बिहावसोनाव बिनानै बमब्रमाखौ थाबैनो गोसोखाङो सोर बुदोंमोन बेखौ होमबासो अमा राजाखौ फेजेननो हागोन जों हा नङाबा माथो बेखौनोथ' खालामगोन आंबो दे होमबालाय थांदो नोंबो आंबो थांनोसै हिनजावफोरखौ नागिरहैलाबायनोसै सोरखौ मोनो सोरखौ मोना नागिरहैदो सोरबाफोर गारि खिगार जानाय हिनजावफोर मोनगोन खोमा नागिरहैबानो जाबाय आं थांनोसै बिहावसोनाव फैसा बिहैनोसै दाथ' हिनजावखौ सोरखौ मोननांगौ जाखोब्रा हिनजावखौबो बांद्राय महर गैयैखौ नाङा आंनो एसे मोखां नायलायलाय रायजो जानांगौ नालाय एसे मोजांथ' जानांगोन महर गाज्रि लानानै बेसेबांथो फिल्टाराव भिडिअखौ मोजां खालामनानै होनो मोगथाङावबोथ' मोजां जानांगोन ना आखला गाज्रिबाबो महरा समायना जाबानो जाबाय मालायफोरबायदि आखला मोजां महरा गाज्रिबाबो जागोन बेफोरबायदि नांथारालै आंनो आखलालाय मा बुदाबाबो मोजां खालामनो हायो महरखौ बिदि खालामनो हायाना बेनिखायनो आखला गाज्रि महरा मोजां हिनजाव मोनबानो जाबाय आंनो बेफोरबायदि हिनजावखौ दा आं बहा मोनगोन आखल गाज्रि हिनजावफोराथ' बिराद हौवाफोर गोसो थैलै सोरखौबा सासेबाबो लाथारगोन आं थाबैनो आच्छा दुमफाव ना मोदोमा गिदिरबाबो आखला मोजांलै बेखौनो लानोसै फामेखौथ' आं मोननाय नंखाला दुमफावखौनो जुजिथानि नारा नाथा मालाया जागथाग दुमफावखौ नायग्रोनोसै बिनि उनाव सोरखौ मोनो नायनोसै बेसेबां जाखो बेलाय फैसायालाय बेयाव 2000 दं मानि थाखाय 2000ल' बेलाय आं नोंनाव 5000 बिदोंमोन ना दखानाव एमाव राजा दं बेनिखायनो खावखुमानो हायाखै आं एमाव राजाया जोबोद सालुथार आं मिथिया आंनो 5000 नांगौ साननैसो नेबाव आं हरगोन दे आंनो दिनैनो नांगौ 5000 नङाबा ब्रेकआप खालामगोन आं नों मानो बिदि बुङो हंला आं नोंखौ इसेबां मोजां मोनो नों मानो बुजिया आं आफानि दखाननिफ्रायसो फैसा खावनानै होफैदों नोंनो बारा खोथा बुंनाङा जोंलारि नङाबा आंजों ब्रेकआप खालामजागोन मानो बिदि बुङो नोंलाय नोंखौथ' रावबो गोसो थोनाय नङा दायनानि फिसाजो होननानै आंसो नोंखौ गोसो थोबावो बेनिखायनो आं जेखौ बिदों बेखौ होफै हंला नों आंखौ मानो बिदि बुंदों दे आं इसेबां खस्थ'यै खामायनाय फैसाखौ लानानै फैयो नों मानो बुजिया आं नोंनो 3000खौ साननैसोनि उनाव होगोन होनबाय ना साननैसोनि उनावनो दुर्गा फुजाया जासिगोन आंनो दानो नांगौ नङाबा खोथाया गाज्रि जागोन आंनो फैसा नांगौ आं बबेनिफ्राय मोननानै हरगोन दे फैसाखौ आं आफानिफ्रायसो लाखुमा हरबाय थायो आफाया मिथिबा मा सानगोन आं मा मिथिगौ आं जेबो मिथिया लाजिया नामा नों गावनि गार्लफ्रेन्डनिफ्राय फैसा बिनो मालाय बेलेगफोरा गार्लफ्रेन्डनोसो फैसा होयो नोंहा उल्था बिनानैसो लायो मा हौवाफोराल' हिनजावफोरनो फैसा होनांगौ नामा हौवाफोराबो हिनजावफोरनिफ्राय लानांगौ बिदि होननानै नोङो जोंलारिनिफ्राय फैसा बिबाय थागोन नामा जोंलारि नोंलाय मानो बिनो फैसा होबाय थायो दुलुर नों जेबो बुंनाङा बियो हंलानि आरो आंनिसो खोथा नङा माथो
माथो बे नोंसा आफाखौ बुंनानै नोंनिफ्राय फैसा बिगासिनो नोंसा आफाया दायनायानो नङा नों मानो गिनांगौ दे आरो खोनासं हंला सन्थला आदैया सासे दायना नङा नोङो बिदि होननानै नों ब्लेकमेल खालामदों नामा जोंलारिखौ नों जुदि जोंलारिखौ मोजां मोनथारोमोनब्ला नों बिदि बुंनाय नङामोन नों जेबो मिथिया दुमसिसि ना मा खोथा बुंनो फैदों नों आं दुमसि जाखो मा जाखो हिनजाव मानसिखौ समान होग्राया बेनो जोंलारि नोंनि सयसा एफा गाज्रि गोसो थोनाङा नों बिदि हौवाखौ आरो बे फैसाखौबो होनाङा नायनि बेनो 5,000 नांगौ होनदों नामा 2,000खौबो होनाङा नायथारनि बेखौ जोंलारि फैसाया हर बिनि खोथाखौ खोनासंबाय थानाङा हंला ओइ हंला ओइ जोंलारि नों जाम्बि जादों नामा बेफोरबायदि हौवाखौ गोसो थोनानै गावखौनो खस्थ' दोननो मोजां हौवा गोसो थो नङाबा थगायजागोन नों हंलायानो आंनि फार्स्ट गोसो थोनाय बेनिखायनो आं बेखौ गारनो हाया हंलाया नुखाय माबायदि फार्स्ट गोसो थोनाय होननानैनो नोङो बिनो फैसा हरबाय थागोन नामा नोंसा बिमा बिफाखौ नाया नामा नों गोसो थोनाय सेंग्रायासो देरसिन जाबाय मोजां सेंग्राबा बियो नोंनाव फैसा बिबाय थायामोन आरो मोजां सेंग्राया मालाबाबो नोंखौ दुखु होआ मिथिबाय बेनिखायनो हंलाखौ गारदो आं मालाबाबो बिदि साननो हायाहाय मानो साननो हाया साननांगौ बेफोरबायदि जायो नामा नोंसा आफाया मिथिबा मा सानगोन नोंखौ दुखु मोनगोन ना बेनिखायनो मोजां मोननायखौसो देरसिन साननाङा बिमा बिफाखौ मोनबाय थाया मिथिबाय गोसो थोनायालाय थार गोसो थोनाया उनावबाबो मोनगोन दाथ' नोंना बे नंखाय मोजां मोननायसो ना बेनिखायनो गारदो नोङो हंलाखौ मिथिबाय जागोन दे नाजागोन आं होमबालाय आं न'आव थांनोसै आंबो न'आवनो थांनो नागिरखादों थैदो थांनोसै ज'नो दे होमबालाय ओमफ्राय फुजानि मा लाखो नों आं दखना गांसे लाबाय आं जेबो लाथ'वाखैनो हंलाखौनो लाथों होननानै फैसा 2,000 हरदों आं आरो हंलाया आंखौसो रागा जोङो होमबालाय मानोसो नोंलाय होबाय थानांगौ होनांला आं मालाबा बुगोनसोहाय हंलाखौ नों खोन्थालाय आं बुखागोन बेखौ जागोन दे आदा पुलिसा मा बुंलांखो बेनोथ'लै सोर बुदोंमोन आंखौ सोरबाफोर सुथुर दङ नामा होननानै बुंदों दा आं सोरनि नामखौ लानो नों गोसोखांलाय आदा दाखालि हराव मा जानायमोन मोजाङै गोसोखांबासो मोनथिगोन नों बेनोथ' जाबाय मोजाङै गोसोखांबाबो मोनला माथो र' आं गोसोखांना जुजिनि दे होमबा दा आं नोंनि थाखाय कफि लाना फैनि आच्छा दे दाखालिनोथ' आंखौ बुनायानोथ' सोरमोन मोजां गोसोखांनि र' सोरमोन बापरे बनजारसोमोन होमबा दासो गोसोआव फैबाय आं बनजारनि माथोआसो बिदि बनजाराथ' अमा राजानि बडिगार्डसो होमबा अमा राजायासो आंखौ बुनो होदों गारनायाव गैलालै अमा राजा नों मानो आंखौ एदावनानै लानांगौलै बिश्वकर्मा बायदि खेबसेनो मैदेराव गाखोनानै जोंफोरबायदिखौ गाफ्लेनो नागिरदों बियो आंबो ओरैनो जार्नालिस्ट जायाखैलै नोंनि रेपुटेसनखौ गाज्रि खालामनानैसो गारगोन आं नायबायल' था नों आंखौ बुनो होदोंना अमा राजा गवालै बे बाराव साला अमा राजा नोंनि नंगौखौसो होखादों दा दावसो देलाय इडिटिं खालामबाबो नोंनिया सैथोखासोमोन बोरैबा गलथियावनो सन्थलायासो गाब्र'नांबाय नोंसो गाब्र'नांगौमोन थाबैनो निउस बानायनांगोन आं जानाय नङा नाथाय दा आंनाव फोरमान गैयाना बनजारानो बुदों होननानै अब्लाबो निउसखौ होथारगोन आं आयौ बाला जेबो गैया नामासै माबा माबि जानो लुगैबायमोन आं बै खेबसेनि बायदि बेदर जाखुमानानै हाराया नांथाबासो गैला बाल्ला र' माबाफोर दङ नामा जाखुमानि आं आफे हामा नागिरदों माबाफोर गोखै गोला जानो नागिरदों नामा आयौ बाला नों बोरै मिथिखो दे आयो मिथिया जाबाय हा गोखै गोखा जानो लुबैदोंबालाय नोंहावनाव बिहरनि आं आयौ बाला दे बिहर होमबालाय हा मालानिफ्रायथ' बेफोरबायदि लुगैनाया जाखो दिनैसो जाब्रबदों दे होमबालाय फिसौफोरनि जगारा जाहोलांबाय नामा फिसौफोरनि जगारा जाहोलांबायबालाय मोजांनि बाथ्रा एसे फुजा होनिसै जाहाथे फिसौफोरा मोजां उजियो आयौ बाला बिखुनजोआबो जगारल' नुथारो फिसौनि बालनि लाजिनांगौ जेबो गैया आफि बिदिनो फार्स्ट समाव लाजियो उनाव सर' जालाङो जेबो नङा दे आं गोखै गोखा जानो लुगैबानो गथ' जगार खालामनाय जायो आयो हा माथो हिनजावफोरा मोदोमाव थाबा गोथाव बुस्थु जानो लुगैयो गोखै गोला जानो लुगैयो आंलाय माथो उन्दैनिफ्रायनो गोथाव जानो लुगैयो आरो उन्दैनिफ्रायनो फिथाइ सामथाइ जानो मोजां मोनो गोखै गोखाखौबो दाल' जानो लुगैदों बिदि नङाहाय मा ए होमबालाय फिसौनि जगार जायाखै होमबा दाबो
मालाथो जगार खालामनो सानखो नै आफि थाबनो फिसौ जगार खालामाबा हौवाजों गदाय लाजागोन दानि जुगनि हौवाफोरा ओरैनोबा गदाय लानो सानबाय थाखायो नोंबो जुदि थाब फिसौ होआबा फिसालाजों बेलेग हिनजाव लाजागोन आफि आंबो बेलेग हौवानाव थांगोन आयो आयो बिदि जायो फिसौ जगार खालामनो खोन्थानाया सानबेसे हौवा सोलायनो नोंलाय सानसेबाबोथ' सासे हौवाजोंनो रायजो जानांगोन अब्लाथ' नों गथ' खांखानांगोन ना दे बे फिसाजोंनो गथ' खांदो आरो थाबैनो आं बारिनिफ्राय मैगं खनसायहैबावनि एसे खालि गथ' जगारल' खालामनो होयो आंलाय बोरै खालामनो दे जगारखौ हारसिंनो मालि बमब्रखौ आं दासो मोजां मोनहांदों बेहाय माबा दावराव दावसि बाबायसो आं बायनो गासैनिबो थाखाय मोनसे मोनसे गस्ला लंपेन्ट लाबाय दा आंनि थाखायसो फैसा थोगोन ना थोआ नायनांसिगोन र' आंनि थाखाय जुथा जागोन ना जाया लंपेन्ट जागोन ना जाया नायनोसै आं जुथा मोनसे लानानै थांनोसै ओमफ्राय लंपेन्ट गांसे बास जाबाय आया फैसायानो गैला नामाब्रा आयला माथो फैसायानो जोबजोब्बाय ता मा जाबावनांगौ जाखोब्रा जेबो नंला दे बयनोबो मोनसे मोनसे लानायावनो जोब्बाय नांला दे बैसागुफोराव मागोफोराव मोजां गांसे बायनानै लालायनोसैलाय नाथाय जुथाखौ लुगैदोंमोन आरो लुगैनायालाय नांला फंबाय बिनानाव आइ आफामोननो होनोसै आं आबैमोननो आदै मादैमोननो बिसोरनो बायनायावनो जोब्बाय नालाय माथो खालामबावनो उपाय गैला न'आव थांनोसै आं जामाला हांग्रिमोन दे मा एसे साफा जानानै दङब्रा डिस्टार्ब खालामनाङा टिभि नायनायफोराव आंहाबो सिआइडि नायदों आयला बे सिआइडिखौलाय मानो नायबाय थायो नोंलाय नोंखौ सिआइडि खालामनो आरो मा खालामो मा थायो धोद बेफोर सिआइडिनिसो खामानि नोंनि खामानि नङाना आच्छा मा एसे साइस नुदोंब्रा हांग्रि बाना लाथावथाव खुदुमथावथाव मा एसे मोजां नुखोब्रा ओइ लाजियाबो बोराय मांग्रांग्रांनो मानो बोराय मांग्रां जानांगौ जाखो गावनि हिनजावखौ अननाय माबा बोराय मांग्रां खोथा फैयो नामा आं बोरायाखैब्रा बोरायाखै मा एसे मोजां नुदोंब्रा नोंखौलाय दांनायनो गोसो जाबाय नोंनि थाइनाय खावलायखौ बिलिरनो गोसो जाबाय नोंनि खानाय बिलाइखौ माखौथो नायबाय थाबावखो आयला मा एसे थफ्ला थफ्लिलै आच्छा बार' थाइबानि लारु नोंसिना खामानिया जाबायना जायाखैमोन मा खामानि देलाय दासो नों मेथाइ खनदोंमोन ना आइखि एदावनाया आइनि खानाय बिलाइखौ दांनायनो आइनि खावलाय फारनैखौ दांनायनो होननाया धोद साला माखौ खोनाफैयो नोंलाय आच्छा बेथा बेफोरलाय मा आं दुर्गा फुजानि बयनोबो मोनसे मोनसे बुस्थु लानानै फैदों नोंसोर सानैनि थाखायबो आयला नंगौ नामाब्रा नङा आं सिमाङावसो लानानै फैदों ना ओइ आं सिमाङावसो दङ ना धोद बेथा बिराद देन्जार जाबायलै नोङो हरलायनायनि मा लाबोदों दाउखा बा अफ्रि आइयाबो गामियावसो दंहैयोना बे दाउला राजायाबो दासो ओंखारलांथारदों हाजमला नै फैलाय बिथिंजाय बुवा देन्जार बुस्थु लाबोबाय माथोलै एमाव बेटा बिराद देरथारबाय माथोलै नों एमाव बेटा मालाबानो सेंग्रा गिदिर जाफायथ' नों साब्बास बेटा साब्बास जोबोद गोजोननाय मोनबाय आं दिनै नों आंनि थाखाय जेबो लाबोनानै होफैयाबा बेनिखायनो गावनि फैसाजों लाबोबाय आरो आच्छा बेटा आं होफैनो नागिरखादोंमोन ना बुरखायसो अखा थांखांबा खफ्रि मिन्थिखायो आं दाथ' मिथिबायना नों खामानि मावनो नङा होमबा जाबाय दे आफा बांद्राय मलम लगायनाङा ओइ दाउखा राजा अफ्रि रानि आदै मादै आबै आनै नै हांग्रिमोनदि आंनो थाखाय गस्ला सार्ट नोंनो दख'ना लाबोदों आयै एमाव आबा एसे मोजां दख'ना लाबोबाय नों आबा लाबोदोंथ' आरो नोंनि थाखाय आदा माने मा लाबोदों आंनो मा लाबोदों आदा नै लांबाय गासिबो मोनसे मोनसे लाबोदों आं वाव आदा आंनो जुथा लाबोलायदों औ गासिबो मोनसे मोनसे बुस्थु लाबोदों आं आनै बे मोनसेया नोंनि नैबे मोनसेया अफ्रि रानिनि आफा दे नै आंनो थाखाय मा लाबोदों बरिया एमाव राजा नों बिराद देरथारबाय माथो and thank you so much आदा thank you आबायनालाय आदा बे मोनसे बेगाव आदै मादै आरो आबैनि दङ आं बिराद मेंबायलै थांनोसै आं उन्दुहैनोसै आदा आंबो थांनि एमाव बेटाया एसेबां देरबायना आंनि एमाव बेटाया फैसा खामायलायनो रोंनाय जाबाय एसेबां देरबाय मानसियालाय देराबालाय देरबायथ' आरो नुबाय दुर्गा फुजानि मुङाव गासैनोबो बुस्थु बायनानै होफैदों गावहासो लादोंना लायाखैथाय लायाखैब्रा बियो गावहा जेबोखौनो लायाखै आंनो माबा मोनसे होफैनांसिगोन बेनो बेसेरा गथ'आ गासैनोबो होफैनानै गावहासो जेबो लायासैदां र' आं एसे खबर लाहैनि डाइरेक्ट खोन्थानाय नङा बियो मानोथो खबर लाबाय थाबावनांगौ जाखो माबा मोनसे बायनानै होफैदो आरो ओमफ्राय नोंहालाय माखौथो दुखु जाखो गाबनो ओंखारदोंमोन आं नाथाय गाबनायखौ हमथानानैसो लाखिदों आंनि फिसाला एमाव बेटाया इसिबां गिदिर जाबायना न'खरनि थाखाय गासिनोबो बुस्थु होफैलायनाय मानिनांगोन दे मानिनांगोन आंबो एमाव बेटानि थाखाय माबा मोनसे होफैनोसै अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ नेक्स्ट एपिसोड फैनायखौ नेनानै थादो आरो चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लाइक मोनसे होलांदो जुदि भिडिअखौ मोजां नुदोंब्ला अब्ला नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनगोन होमबा बयबो मोजाङै थादो बयबो अनलायलायनानै थादो टेक केयार बाय बाय